खुलुमबाय। आंनि मुङा निताराम नार्जारी। आङो मथाम्बे सार्केलनि सिङाव थानाय टि मिज'राम मण्डल NLC-निफ्राय बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर, जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो दसेनि थाखाय जोङो सोलोंलायनि। बिनि बोसोन बायदि जोङो खारनो थाखाय, बिनि आखल बायदि जोङो खारनो थाखाय जों इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनो जोङो नांथारगौ। बेनिखायनो जोङो इसोरनि बोसोनखौ जों सोलोंनि। अब्ला आङो मोननैसो बाइबेल पद आङो फरायनो सानदों। नोंथांमोनाबो नोंथांमोननि आखायाव बाइबेल दङब्ला फरायलांफानो हागोन। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 12 बालाब 27 सिरि आरो 28 सिरि। गाहाम बोसोन बिजाबनि 12 बालाब 27 सिरि आरो 28 सिरि। जिसुनि मुङै आं फरायनो। अलसिया जाब्ला नोङो गावनि हास्थायनायखौ मोनथारनाय नङा। आन्थाय नोङो मावथि जाब्ला हास्थायनायखौ मोनगोन। धोरोमा गोथांनि लामा, दुष्ट आखला थैनायनि लामा। जिसुनि मुङै आमेन। दानो अनजाग्राफोर, इसोरनि बोसोनखौ जोङो दानो खोनाखाबाय। अलसिया जानानै थायोब्ला, खामानिखौ मावालाबा जोङो बिसिनायावल' जोङो उन्दुनानै थायोब्ला, जोङो माब्लाब्लाबो जोङो जोंनि हास्थायनाय एबा मिजिंफोरखौ, जोंनि गोसोआव जे जोंहा मोनसे मोननो लुबैनायफोर दंमोन, इसोरनिफ्राय माबा मोनसे जोङो बोरब्लाबो, माबा मोनसे जोङो बाहेरानिब्लाबो मोननो लुबैनाय, जिखुनु जाया माबा मोनसेब्लाबो जोङो गोसोआव जोङो हास्थायनानै दंमोन। नाथाय जोङो बे अलसिया जानानै जुदि जोङो थायोब्ला, जोङो माब्लाबाबो जोङो बे हास्थायनायखौ जोङो मोनथारनाय नङा। मानोना जोंनि थाखाय मावख्रुबनायासो जोङो बाया मोजोमा, दैयाव अराव थैया, जोङो खामानिखौ मावब्लासो जोङो जे जोङो हास्थायदों, जे नोंथाङा लुबैदों, बेखौसो जोङो मोनथारगोन। नङाब्ला जों अलसिया जानानै जुदि जोङो थायोब्ला, जोङो माब्लाबा जोङो मोननो हानाय नङा। आरो नैथियाव बुंदों, धोरोमा गोथांनि लामा, दुष्ट आखला थैनायनि लामा। धोरोमा जोंनि गोथांनि लामा, नाथाय बियो गोथैनि लामा नङा, गोथांनिसो लामा। नाथाय दुष्ट आखल खामानि मावोब्ला बियो थैनायाव थांगोन। आरो बियो थैनायनि लामाखा, बियो थैनायावनो थांथारगोन। बेनिखायनो दुष्ट खामानि मावनानै जोङो गाज्रि आखल लानानै गावखौ बरनाम खालामनानै लायोब्ला, बे गावनि थाखाय जेबो उदायनाय नङा आरो इसोरनि थाखायबो उदायनाय नङा। नाथाय जों मोजां आखल जानानै, जों धोरोमनि लामाजों जों गोथाङै मोजाङै जों थाबायनायासो जोंखौ बरनामनिफ्राय एबा गावखौ जे मोननो गोनांनिफ्राय जोङो मोनहैनो हागोन। अब्ला आं इसोरनि बोसोनखौ आङो गोलावथार बुंनो सानलिया, मानोना आङो दासान्दि चेनेलावहाय गोबांथार प्रब्लेम जादों। बेनिखायनो आङो भिडिअखौ होनो हाया जादों, आपल'ड खालामनो हाया जादों। बेनिखायनो उनावहाय आङो गोलाव खालामगोन। बेनिखायनो गाज्रि दामोन नायगिरि गासै आंनि साब्सक्राइबार लोगो नोंथांमोन। आङो गोबां MBबो बिनि प्रब्लेम जादों। MBनि थाखायबो MBआबो गोलाव जागासिनो दं। बेनिखायनो अननानैहाय आङो रिकुवेस्ट खालामदों, अननानैहाय गाज्रि दामोन, आङो उन टाइमाव गोलाव खालामगोन। अब्ला इसोरनि बोसोना एसेनोसै। गोजोन्थों। जिसुआ बाखनायजाथों।